111थि बिबिसिनि जि कनफारेन्स, बेयो थांनाय 30 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'निफ्राय 30 जानुवारिनिफ्राय 2 फेब्रुवारिसिम सोलिगासिनो दङ। दा बेवहाय आगोलावबो फैदोंमोन आङो आरो रायजो राजाफोरखौ लोगो मोननायजों लोगोसे माखासे जिखिनि जोंहा रेभारेन्ड बिथांमोन एबा धोरोम गुरु बिथांमोनखौ बेवहाय लोगो मोननायजों लोगोसे बिथांमोननि मोजां मोजां बानिफोरखौ खोनासंनो मोनो। आङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो मिजिंथिदों जे बे मोनसे रिलिजियास जि मोनसे कनफारेन्स आरो बेजों लोगोसे स्पिरिसुयेल जि मोनसे डिसकासन, आध्यात्मिक जि सरसा, बेजों जिखिनि जोंहा खृष्टान धोरोम सिबियारिफोरल' नङा, गासैबो बेवहाय ओनसोलनि जोंहा जिखिनि रायजो राजाफोर दङ आरो जिखिनि इयुथ्सफोर दङ, स्टुडेन्टसफोर दङ, गोदान जेनेरेसननि जिखिनि जोंहा मेम्बार्सफोर दङ, बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै गावबा गावनि जिउआव माखासे जिफोर जेंना नुजायो गावबा गावनि फेमिलियाव एबा सुबुं माहारिजों डिसिप्लिन भाबे गोरोबलायनानै रायजो जानायाव आवगायलांनायाव दैनन्दिन जिफोर जेंनाफोर नुजायो, बेखौ बे सरसायाव जिरायनानै एबा बेवहाय खोनासंनानै जि मोनसे डिसकासन, बेवहाय गोबां लाब जायो होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजोंनो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावाजासे एबा एन्टि ससियेल जेबो एक्टिभिटि खालामाजासे गोथों लामाजों गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। बिबिसिया गोबां खामानि मावो बिथांमोना, not only conference खुंनायल' नङा, गुबुन गुबुन खामानिफोरखौबो बिथांमोना मावो, थांनाय समावबो मावबोदों आरो फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ गोथों लामाजों दैदेनलांनायाव बिथांमोना अरायबो रल लागोन, आं बेखौनो मिजिंथिदों।